opening जाबाय जय बर' हारिनि ओनसोल जय बर' हारिनि गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय माने आं मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों मानो होननानै बुंबा नैबे जांख्रिखां फोथार बेंटलनि आरोखि ना गाबोन बनसुनि मिटिं जानो थांगासिनो दङ बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लानानै फैदों दा जाहाथे नोंथांमोनाबो मिथिनो हायो बिथांमोननि सापर्ट दिनै जोङो बिथांमोनखौ जोंनि जानानै सलिडारिटि होनो थाखाय बनसुनि डिमान्डखौ एबा बर' हारिनि डिमान्डखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोना जारिमिनारि दिनै ज' जानानै जोंखौ 100% सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै थियारि जानानै फैदों आरो बे हाबाफारिया नैबे बनसुनि 3rd एनुअल कनफारेन्स आरो फर्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभनि गेजेरजों दिनै मोगथां महर होनो मोनसिगोन दा बेनि थाखायनो आं बे ओपनिं खालामनायनि आगोलाव गासैबो रायजो राजा दिनै नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरदों जे नोंथांमोना दिनै गोबाव समाव सारनायाव बाहागो लाबोबाय नाथाय दिनै मोनसेबो हाबाफारिया दिनै मोगथां महर मोनाखै गोबाव सम दिनै आलादा रायजो होनायनि अनगायै आसाम सरकार आरो भारत सरकारा फिसा जोंनो काउन्सिल होदों जेरै 93 आवहाय BAC होदों 2003 आवहाय 2003 आवहाय दिनै BTC होदों 2020 आवहाय दिनै BTR होदों नाथाय मोनफ्रोमबो काउन्सिला बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो आलादा बर'फोरनि उदां रायजो बिनायनि थाखाय मोनसेबो खामानि मावनो हायाखै गतिके दिनै नैबे जोंनि बनसुनि ब्रैथि खेब 4th फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों दिनै थाखाय बर' हारिनि दिनै सिमाङा मोगथां महर होनो थाखाय एबा जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोनखौ आं गुरैयैनो खावलायहरदों आरो नोंथांमोनखौबो बे हाबाफारियाव गोसो होदोंमै जातिनि सार्थआव बर' हारिनि सार्थआव आरो आलादा रायजो सिमा सोरजिनायनि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय नोंथांमोनाबो लोब फैनानै बाहागो लानो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे थांखि आरो जि मोनसे मिजिं बेखौ जों जाफुंसार होनो थाखाय गोदान बर'नि लाइमोनफोर रोंखानाय राखानाय जाय गोरों गोरा दिनै गासैबो दिनै जोंजों फैनानै बनसुजों फैनानै जातिनि थाखाय इयुननि थाखाय इयुन बर' फोलेरनि थाखाय इयुन बर' जेनेरेशननि थाखाय दिनै जि खामानि मावनो ओंखारदों बे दिनै महर मोननायनि जि लामायाव बे दिनै हाबाफारिया जोंनि बे बनसुनि बे 3rd एनुअल कनफारेन्स आरो फर्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभनि गेजेरजों जानो थांगासिनो गतिके आं खेबसेबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गासैबो गेदेमा रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै खर' गंग्लायै आं खावलायहरनो थाबाय जाय बनसुआ जान्जिफ्रा लानानै जि सिमां बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय जि आगान सुरबाय नोंथांमोनाबो जोंखौ जयैनो मोनफ्रोमबो एंगलनिफ्राय सहाय होनो थाखाय आं खर' गंग्लायै बर' हारिनि जानानै नोंथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरनो थाबाय गोजोन्थों एनुअल कनफारेन्स आरो फर्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ जोङो जागायजेननायखौ जों लानोसै बे खेबसेयाव हाखांनासो देयो जगार खालामखाबाय आसनसै ओपनिं जाबाय जय बर' हारिनि ओनसोल जय बर' हारिनि बिदिब्ला नायलांबाय थानि लोगोफोर बनसुनि गोबां दैदेनगिरिफोर दिनै बे समावहाय नुजाफैबाय रिबन हास'नानै दिनै ओपनिं खालामबाय गाबोन बे कनफारेन्सआ जासिगोन आरोखि मिटिङा गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन दा जायखिजाया नायलांबाय था आं देखायलांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना फुरा नायलांबा बुजिगोन आरो बैयाव मोनसे दंबायो आरोखि ना फिथा रिबन हास'नाय बेवहाय आरो देखायलांबावगोन जायखिजाया लोगोफोर
भिडिअखौ जोबजासे नायलाङोबा मिथिगोन आरोखि। दिनै 25 तारिख गाबोन 26 तारिख 27 तारिखनि गेजेराव जानो गोनां बे ट्राइबेल कनक्लेव प्लास बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि जेनाखि कनफारेन्स बिनि दारै जाहाथे बर' हारिनि जेंनाया सुफुंसारो लासै लासै बनसुआ रायजोनि गेजेराव गोसारनानै रायजोनि बयनिबो आदर मोनो बृहत्तर माने बर'लेण्डनि दाबिनि सार्थआव बिथांमोननि आफादा दिनै एसे गाबोन एसे गुवारनिफ्राय गुवार गिदिर जानानै दुलाराय बर' रायजो राजाखौनो आखायाव लानानै बर'लेण्डखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो दिनै बे बेंटलनि बे कनफारेन्सआव जाहाथे बे खामानिया गोख्रोङै जानानै मोजाङै जाफुंसारलाङो आरो गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि सापर्ट एबा खौसेथिखौ जाहाथे जों मोननो हायो बेखिनिखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनै नैबे जेनाखि 30 बोसोरारि जथुम्मानि जेनाखि बन्स'नि जेनाखि 3-in-1 थारमाने बोसोरारि 3 बोसोरारि जे जथुम्मानि जे मेइन स्टेज आरो पेन्डेल बेखौ आङो बेखेवनाय हिसाबै फिथा हानो आखायाव लानाय जाबाय नोंथांमोननि मददाव जोंनि बेवहाय रिसेपसननि आफादगिरि जाहा दाराव दैखोम नार्जारि बिथांमोन दङ दुलाराय हारि सिबियारि बिथांमोनहा बेहाय ज' दंजोबो बयनिबो मददै हास'नाय जानोसै जय बर' हारिनि जय बर' हारिनि नो बड'लेण्ड नो रेस्ट नो रेस्ट बन्सु लं लिभ बन्सु लं लिभ बन्सु लं लिभ All the tribal peoples of the Northeast unite! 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 All the tribal people of the Northeast unite! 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 All the tribal people of the Northeast unite! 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 Mana? Bidra, ada ya.